गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि नखरनिफ्राय आंनि गासै इउटुब फेमिलि लोगो नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आरो आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो बे फैनो गोनां गोदान बोसोरनि रंजालि बैसागुखौ मोजाङै गाजा गोमजायै रंजा खुसियै हगार हरगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोफोर, बर' हारिनि गेजेराव मा जागासिनो दङ, मा दावराव दावसि जागासिनो दङ नोंथांमोनासो मिथिगौ। प्लिज अननानै आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर बर' हारिनि गेजेराव दासान्दि मा जागासिनो दङ। लोगोफोर, बाथ्राया बेसे, गोदान बोसोर फैबाय, जोंहा दा बर' हारिनि गेजेराव मोनसे मा दङ, क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे फेस्टिभेल दङ, बावखुंग्रि हाजो। बेयाव मा दङ, मन्दिर। गासैबो मानसिफोरा बेयाव सोरबा गोसो थोलायनाय, सोरबा फेमिलि, माने गोबां गोजान जायगानिफ्रायनो मा बावखुंग्रि हाजोआव खुलुमनो थाङो। बेनिफ्राय बे बावखुंग्रि हाजोआव मन्दिरजों लोगोसे मा दङ, जाय बुस्थुखौ जों लोंनाङा, जाय बुस्थुखौ माने उन्दै समावनो जों इउज खालामना लोंनाङा जानाङा, माने फेग्रा मुवा बेसाद, बे बावखुंग्रि हाजोजों लोगोसे नांजाबफानानै मा बावखुंग्रि मन्दिरजों लोगोसे मा मोनसे गाज्रि बेसादबो बेयाव फाननाय जायो। लोगोफोर, आं बेखौनो बुंगोन दि गोदान बोसोर मोनफैबाय, बावखुंग्रि हाजोआव थांनांगौ, लोंनांगौ, पार्टि जानांगौ, नंगौना नङा? बाइक स्पिड सालायनांगौ। जुमायखौ लोंनायनि उनावथ' बाइकआ बेसेबां स्पिडआव खारो बेखौ मिथिया, नंगौना नङा? जुमाय फेखांनायनि उनावथ' मा लामायाव गारि दंब्लाबो गारिखौ फुन्दायना होनि, बाइक सालायग्रा सानगोन माने जुमाय लोंखांनायनि उनाव बास सोलै बे फुन्दायनानै बासखौ उरायहोनि ओरै सानो थारमाने बाइक सालायग्राफोरा। बेनिफ्राय बासालाय बबाव उरायनो, बाइकआसो उरायगोन। बेनिफ्राय मा गावनो सोरबा फुन्दायना लानानै थैयो। जोङो जेब्ला बैसागु फैयो, गोबां बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो बायदिसिना जाथाय जानानै जोङो लामा दथायाव गोलैना थानाय, थैना थानाय जों गोबां माने जाथावनाङि जाथायखौबो जोङो बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जोङो नुनो मोनो। आरो बावखुंग्रि हाजोआव, जायफोरा बावखुंग्रि हाजोआव माने कन्टिनिउ थांबाय थायो बिसोरथ' मिथिखागौ। बेयाव लोंनाय जानायजों लोगोसे गावजों गाव गारियाव बुलायलायनाय नुनो मोनो। लोंनानै लामा माने नालायाव गोलैना थानाय नुनो मोनो। आरो सोरबा बिमाफोरा गथ' लांनानै गथ'खौ गारना लानानै बबाव दोनना लायो मिथिया, आलाय सिलाय गाबनाय नुनो मोनो। गोबां बायदिसिना जाबानो बावखुंग्रि हाजोआव थांनाय लामा ससेयावनो बायदिसिना जाथायखौ नुलांबाय थायो। आरो फैनो गोनाङाव ओरैबायदि नुयो, बुदलायलायनायखौथ' न' डाउट 101% बेवहाय बर'जों बर' बुदलायलायनाय नुयो। आं गोबां नुबाय आरो आं हमथानोबो मोनबाय आरो लोंना गोलैना थानायबो नुबाय आरो गथ' गोमा जानानै गाबनायबो नुबाय। आं गोसोआसो ओरैबायदि दुखु मोनो। जोङो बैसागो फैदो होननानै बैसागोनि नामाव जों मोजाङै रंजानांगौ, नाथाय जुमाय सेरेब लोंबाल'दि रंजानाय जागोन बे नङा फंबाय बिनानावमोन। बे जुमाय सेरेबखौ लोंबाल'दि जों रंजानो हागोन बे नङा। जों जुमाय सेरेब लोङालासिनोबो जोङो रंजानो हायो। आंथ' सानो दिनैनि दिनाव बे बावखुंग्रि हाजोआव एसेबां मोजां माने बाथौ धोरोमनि शिब बायदिसिना दंजोबो, बेवहाय एसेबां मोजां फुजा खालामनो थाङो, नाथाय बेयाव मा जुमायजों बुंफबजोबनायसो बे बावखुंग्रि हाजोआ। नाथाय आं सानो बन्द' खालामबाय नामा बे बोसोरावबा जुमाय सेरेब फानगोन ना फाना, नाबा जुमाय सेरेबा कन्टिनिउ बेवहाय सोलिबाय थायो। नाथाय आंनि बायदिब्लाथ' बेवहाय बावखुंग्रि हाजोआव माने भगबानखौ फुजिनो थाङो, भगबाननियाव बोर बिनो थाङो। बेवहाय माने जुमाय सेरेबा थानाङा, जुमाय सेरेबनि फेस्टिभेल जानाङा, आं बेफोरबायदिसो सानो। नाथाय बेवहाय मा जुमाय सेरेबजोंसो फेस्टिभेल। बेनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गिदिर माबाफोर थायोब्ला माने जुमाय सेरेबजोंसो फेस्टिभेल जानायखौ जों बांसिनावनो नुनो मोनो। जेरै दैजिङाबोथ' मोनसे जुमाय सेरेबनि फेस्टिभेल बायदिसोमोन। दिनैनि दिनाव दैजिङा जाथ'वाखै। बेयावबो माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा लोङै मोसानाय, लोङै बायदिसिना जानायखौ जोङो दैजिङावबो नुनो थाङो। आरो बे बावखुंग्रि हाजोआवबो जोङो लाइमोन सेंग्रा सिख्ला उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो ओरैबायदि नुयो, गारि गंसेयाव आं मेगन सिगाङाव देग नुनाय, बबेनि सेंग्रा सिख्ला मिथिया, एल्ट' गंसेयाव सेंग्राफोर 3 उनाव गारि ड्राइभार, सिख्लाफोर 3 फेन्दा फेनानै सिख्लाफोरा अबस्था गैया, सेंग्राफोरनि फेन्दा जिरायना फैनाय। आं
बेनिफ्राय आंजों दंमोन राजेश होननाय आंनि लोगो, बेनिफ्राय आरो सासे दंमोन, बेनिफ्राय क'क्राझारनि सासे माबा दंमोन, हिर'इन दंमोन आंजों आंनि लोगो। सानसेखालि जों बेयाव फैबाय थादो बिसोरनि अबस्थाया माने बेफोरबायदि हालोदाव माने गारि गंसेयाव उनाव माबायदि जिरायना फैदों माने सिख्लाफोराथ' अबस्थायानो गैया। बेबो गासिबो बर' गोजा। नाथाय जोंनि माबायावबाथ' जोंनि जायगायावबाथ' जों बुगौमोन, बेयावनो बुनायदोंमोन जोङो। बुनोनो माले हमनोसैनो माले होननानै गुबुन जायगा क'क्राझाराव मालाय बावखुंग्रि फेस्टिभेलावनो बेफोरबायदि एलाव जाखादोंब्ला बेफोरबायदि लोङो सेंग्रा सिख्ला आरो जों आरो गुबुननिफ्राय बाक्सानिफ्राय थांना बेयाव सोरखौबा हमना बुबा आरो बोरै जानो होननानै साननानै जेबो खालामासै। नाथाय जोंनि बाक्सायावबाथ' न' डाउटमोन बे जोंनि एरियायाव मोनबा, बे जोंनि मुसलपुर बरमा बे एरियायाव सोरबा सिख्लाफोरा बेफोरबायदि लोंना थलाव थिलिंफैबाथ' जों लोगो मोनोब्ला रावबो खारग'खाया। जों बुवाबाबो जों बे मानसिया जोंजों स' खारग'खाया। बेनिखायनो आं सानो जोंनि उन्दै उन्दै फंबाय लाइमोन सेंग्रा सिख्ला जुमाय सेरेब लोंबाल'दि रंजानाय जाया, मोजाङै बे बैसागोखौ मोजाङै हगारहर, गाजा गोमजायै जुमाय सेरेबजों माने एकदमबारे गफबनानै बेदर सेरेब लोंलायनानै माने बिपि प्रेसार जालायनानै थैलायनाङा लोगोफोर। लाइफआव गोबां खामानि मावनो दङ, जिबनखौ एसेबां माने जिबनजों एसेबां खेला गेलेनाङा, गोबां खामानि मावनो दङ लोगोफोर। आङो दासान्दि भिडिअ लाबोथ'नो हायाखैमोन, माबा मोनसे प्रब्लेम जानानै दङ। साननैसो उनाव लागातार भिडिअ लाबोगोन, गोबां भिडिअ लाबोनो दङमोन। आरो दा जोंनि गेजेराव मा बुंदो सानैसो नुगासिनो दं आङो, माने उन्दै इउटुबारफोरा माने हारिनि बिसोरलाय मा जारिमिन मिथिगो बेफोरबायदि बुंलायनाय। बुंग्रो, सोरबा बुंनो गोसो दङब्ला जोंखौ बुंग्रोनानै ला, आपना बि टाइम आएगा, जोंबो बुंगोन सानसे। जोंबो एसेबां बेबुखुब नङा, जोंबो बर' हारिनि गासै बाथ्रा मिथिगौ। जोङो नुबोनाय दिननिफ्राय मिथिगौ आरो नुबोयै दिनखौबो जोङो सोरनिफ्रायबा सोलोंनानै लादो बा जोंबो बबावबा नायनानै लादो। नाथाय जोंनो फैनो गोनां जारिमिनखौसो नांगौ दा। जोंनो फैनो गोनाङाव माबायदि खामानि मावनानै जों बर' हारिनि गेजेराव जारिमिन गालांगोन, जोङो बेखौसो नांगौ। आरो जों बेखौ थांखि लानासो जों होसोनांगौ। बर' हारिखौ बोरै मोजां खालामनांगोन आरो फैनो गोनां दिनखौ जों माबायदि होसोनानै जारिमिन गालांनो, जोंनो बेखौसो नांगौ। जोंखौ गोबां बुंदो, गोरलै गोरलाम इउटुबार बुंग्रो, सोर बुंनो गोसो बुंग्रो, आपना बि टाइम आए। अब्ला आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम आरोबाव खेबसेबाव जय हिन्द। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।